बिहामजो माथो बुंलांखौ हाबिला बिमायालाय गुथालखौ फैबायना फैयाखै होनना खबर लाफैदोंमोन। ए गुथालखौ सोंफैदोंमोन बेनिफ्राय माथो बुंखौ गावा थाङानो हाबिलाखौ खबर लानो। मोनथिया थांगोन ना थाङाथाय थांनाय बाथ्रा जेबो बुङाखै माथो आंनि सिगाङाव जोंफोरखौ थांगोन नामा होननासो सोंदोंमोन। थांब्लाथाय एसे फैसा हरफागौमोन होनना बुंदोंमोन। ए जोंफोरनि आखायावसो फैसा हरगोन होननानै बुंबाय बियो गावा बिमाय जानानै खेबसे खबर लानो थांनो हाया। हिनजावखौनो गिसोयो खोमा बेबो खेबसे थांना फैबानो जायो मा जादों मा मादों निजा बिमाय गावा न'नि मानसि हाबिलाया रावबो गैखाया बे बिमायानो सासेल' दंखायो बे खेबसे खबर लाना फैनो हाया होमबा मास्टार मानसि गारि दङ मा दङ फैसा दङ मा दङ मोनथिया दायो मालायखौ मा होननानै बुंनो जोंथ' बुंजायाबो ना थाङो होननानै गावसोर थांबा थांबाय थांनाय बाथ्रा बुङाखै फैसासो हरफागोन बुंदोंना। हिनजावानो एसेबो सुखुखायाबालाय बिनिखायनो नांलाय खमलाय जाबाय थायोमोननो अबावथो हौवाखौलाय थांनो होबावनो बे थांबालाय सिरि सिरि थांनांगोन आरोलाय सुटि मोनबासो थांनो हागोन खोमा मास्टार मानसि रबिबारफोराव थांनो हायो। बिना हिनजावानो मा बोरैबाहाय सुखुथारा आं बेखौ लामाफोराव नुबा रागा जोङो आङो। आरो बिना हिनजावा बिराद गाज्रि मोनसे आखल दं मिथिबायना लामाखि थांबाय थाङाबा माबा माबि बखिलाङो माबा खर'फ्रानो गाज्रिसो खोमा बेना हिनजावा मोनथिया माथाय आंखौ हले खालायफेराखै थेवबो माबोरैबा बुथे बुथा जायो आरो खाथिनि थांब्लाथाय। नोंखौ साहस मोना बियो हाबिला बिमानिया आंखौ साहस मोनो आं सानसेखालि नांज्लायदोंमोन ना बे नांज्लायखालिनिफ्रायनो माबा माबि बखिलाङो सानफ्रोमबो नुबानो नुजानोसो बायो आं बे मानसिखौ। माथो खालायनो हायो आरो बेबायदि मानसिजों। औ बेनिफ्राय गुथालालाय माथो दाबो सफैला केसाव हाबदोंनो बियो मायबा खामानि दं होनना बिगोमाया लिंहरदोंमोननो फैयाखैयानो बेखौनो नेबाय दंनो। ए बा मा एसेबां फन खालामबाबो फन हमालै बिजि मा जाखोब्रा बिगोमालाय आंखौ हाखु दाखु लिंहरनानै दाबो नुजाफैला नङाबा आंहा दा हाबिलानि न'खौ फाहामनानै फैनो हागौमोन। बिदिनो बांद्राय फैसा गोनांफोरा बेबायदिनो जायो गावनि आन्दाराव मावनायफोरखौ हाखु दाखु नाङा फाङानि लिंहरलाबायो। औ बेनोथ' आंखौ हाखु दाखु इमारजेन्सि फै होननानै लिंहरदों नङाब्ला आङो गोबां खामानि मावना फैबावनो हागौमोन हाबिलानाव बेसे आलाय सिलाय जाना दं बिसिना। बेबायदिखायनोथ' मालायनि आन्दाराव खामानि मावालै मालायनि सिङाव खामानि मावब्ला बेबायदिनो जानला मोनला बाहायजायो नंगौबाबो नङाबाबो खामानियाव फैथारनांगौ जायो लागि नोंखौ ओरैनो जहोबाय थागोन थेवबो फैनो होगोन नोंखौ। औ नंगौ नंनायालाय। बेखायनो आं बेफोर खामानिखौ मावा मिथिबाय मालायनि आन्दाराव बेखायनो आङो बे फिसायैबाबो मानसिफोरजों मिनिजाबाबो मुगैजाबाबो बे मम' दखानखौनो फिसायैबाबो होदों। औलै नोंनानो मोजां। बिन्दास टेनसन गैया फैसाखौलाय मा नांगौबायदिथ' एसे सोलिनो हानायथ' मोनखायोना माखौथ' एसेबां लाख लाख नांगौसि लाख लाख खामायनानैबो मालायनि आन्दाराव बेबायदि मावनो हायालै लाखि 20,000 25,000 मासाव मोनबाबो जायोलै 15,000 मोनबाबो थोयो जारला गावबागाव गोसोबायदि खामानि मावना जानो हायो। औ नारखो नों कारेक्ट बाथ्रा बुंदों। माबालै आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन ओइ थारमाने आंना कास्टमारफोरा खायसे माबालै सानजौफुआव मम' बानाया नामा होननानै सोंग्रा जादों बै दखान गंसेयाव सानजौफुआव मानि मम' बानायग्रा जादों माथो गथ'फोरा हाबसोयो सानजौफु थारमाने 12था बेबायदि स्कुलाव गनायफोरा बा कलेजनिफ्राय 2थाफोराव गनायफोरा 1:30फोराव गनायफोरा बेबायदिफोरा मम' जानो नागिरोलै आंबो साननिफ्रायनो होग्रा जानोसै नामा बेलासेल' होलासिनो। हे मोजांसो नोंनि थाखाय कास्टमारफोरा बेबायदि जुदि सानमानि नोंनाव मम' जानो फैयो मोजांसो नों सानावबो माबाग्रा खालामदो मम' दखानखौ होग्रा जादो नों सानावबो मम' फानग्रा जादो। औलै प्रफिट थागोन खोमा ने? थागोनथ' र' मोजां चान्स मोन्दों नोंना बिजनेसा मोजाङैनो सोलिगोन नोङो सानजौफुफोरनिफ्रायनो मम'खौ बानायग्रा जादो नोंलाय मोनसे टाइमावल'सो बानायो बेलासेयाव बेबो 4था 5थायाव इनिख्रुइ एसे थाब खालामदो नोङो 11था 12थानिफ्रायनो होग्रा खालायदो गथ'फोरा जागोनथ' स्कुल कलेजाव थांनायफोरा। औलै औ बेबायदि खालायनांसिगोन बायदि मोनदों आं। खालामदो खालायगोन नङा खालायदोसो नोङो माबोरै नङाबा सोरबा गुबुना चान्स लाबा नोंहा खुगा सिना नायबाय थानांगोन। औलै औ बेखौनो आं नोंनावबो थारमाने सोंनो नागिरदोंमोन माबायदिबा जायो होननानै। हो गाबोननिफ्राय साननिफ्रायनो हो। औ आं माबा गोदान ब्रान्सखौ गुवाहाटियावनो खुलिनो नागिरदों। औ स्टाफ नांगोन ब्रान्सबाबो स्टाफ नांगोनानो। औ जानाय नङा 4 5जों नांगोन 20 जन 25 जनानो नांगोन आंना खामानिया एसे जेनेबा फिसा फेनला नङाना एसे बुरजायैनो दा नोंसोरो मानसि नागिरदो। औ दे खामानिखौ एसे थाब माबानो नाजाबानो जाबाय आं सानदों बे फैगौ दानावनो माबागोन होननानै सेटेलमेन्ट खालायजोबगोन होननानै बे मासावनो नोंसोरो गासैखौबो माबाजोब जेसेबां हागौ एसेबां खामानिखौ थाबनो मावनो नाजा। औ दे
गोसोआव साननाय दंमोन, सिमां दंमोन आंहा गुवाहाटियाव मोनसे खेवथारनो। आं सानदोंमोन जेसेबांथा स्टेट दङ इण्डियायाव बे गासैबो स्टेटआवनो जोंफोरनि कम्पानिखौ बेयाव जों गायसननानै लाजोबगोन होननानै। मोनसे जेनेबा कम्पानि माने मोनसे मोनफा मोनफा ब्रान्स। लासै लासैनो गासैबो आंनि कम्पानिफोरखौ ब्रान्सफोरखौ फेदेरना लाजोबनो हाब्ला मा नांबावगौ आरो। आं सासे साक्सेसफुल वमेन जानो नागिरो। बयनिबो सिगाङाव देखायनो नागिरो आं जे आं बायदि हारसिं सिंगोल मादाराबो गोसो जाबोलाथाय साक्सेसफुल वमेन जानो हायो होननानै। रादाया गारना थांखौ मा जाखौ, रादानि फेमिलिया गारना थांखौ मा जाखौ, आंजों रावजोंबो हाया बिजनेस मावनायाव। हौवा गैया मा जाखौ, हौवा गैयाब्लाबो आं हारसिं साक्सेसफुल वमेन, हारसिं आं साक्सेसफुल हिन्जाव। रावनिबो हौवानि गोनांथि गैया आंनो, रावबो रादाय सादायनि आंनो गोनांथि गैया, रावबो हौवानि आंनो मदद नाङा। आं हारसिं गावनो काफि। गोजौआलाय गोजौ, उफाय गैया थेवबो दा गाखोथारनांगोन। आब' गोग्लैबालाय? गोग्लैया दे, नों मोजाङै हमथा दे, आं गाखोनोसै। आं गाखोनो नायग्रोनि, बेनिफ्राय खेबसे गाखोखांनो हाब्लाथाय आं इथाखौ लांफैबावगोन, इथाखौसो प्लास्टिकखौसो। नों मोजाङै हमथा दे। औ हमथागोन दे, आं हमबायानो। दे गाखोदो। हे इसोर भगबान, गोग्लैना दे। दे गाखोदो, आं गोरा हमथादो दे। दे गाखो आब'। औ। मावदों आगै, जाख्लि मावदों। होनबा आं गाखोनोसै दे, नों गिदिरखाय बांसिन मावदों खोमा। नाङा, नोंखौ गाखोनो होआ आं। र' गाखोथारगोन आं मावबाबो। अखायाबो हाबाय दंना, बेनिखायनो फिस्ला जादों बे। जाख्लिया थानो नागिराखै उखुमाव। औ ज'सिगोन दे, एसे गाखोबानो ज'हैखासिगोन। न'आ गाहायखा। गाखोफेराखैबो नालाय आं गिनाय मोनसे। नङाबा राजा, नों हमथानो नांला। इथाखौ लाबोथां थसे। ओमफ्राय प्लास्टिकखौबो लाबो। लांखानोसै आं। थांलाय फैलाय खालामबाय थानो हानाय नंला बायदि मोनदों आं। र' होमबालाय आं लाबोनि र'। औ थां, लाय थां। ओइ बिगोमायाबो माबायदिलै साला, गाव आंखौ आथुर बिथुर लिंहरनानै गावआ दा गोबावसो सफैसिगोन ना। बेबायदि होनना मोनथिनायब्ला आं एसे गोबावैनो फैगौमोन ना। हाबिला मोननाव गोबां खामानि दङ, आं एसेबाबो मावना होनो हागौमोन ने। ओरैनोसो फैगारबाय। आरो आं सानखादोंमोन दिनैनिफ्राय फैला होननानै, दिनैनो बेयाव लास्ट खामानि मावगोन होननानै। दा गावआबो फैयासै। एसेबां मा हिसाबनि गासै खामानि मा दं आं दिनैनो फिनिश खालायगोन सानदोंमोन। दिनैनिफ्राय फैला होनना सानदोंमोन आं डिउटियाव। आंहा ट्रेनिंआव थांनायनि सिगां एसे मोजाङैनो प्रेक्टिस खालायनो नागिरदोंमोन मायबा थेवबो आं दिनैनिफ्राय फैलालै। आंहा बिराद लस जागोन, गोबां खामानि दङ। जुदि बिगोमाखौ दिनै लोगो मोनबा मोनगोन, गावआ जुदि फैबा फैगोन, फैयाबाथाय आं फैखाला। टाइम वेस्टनो गोबां खामानि दङ आंहा। आरो मा जगार लानो दंसै आंहा, माबा माबि बायनोबो दङ। सप्तासेबो गैला ट्रेनिंआव थांगोना। दा बेबायदि खामानियावनो बिजि जाबाय थाबालाय मा जानो। 2 घन्टासो नेबाव थानोसै आं, जुदि फैया आं थांसै। प्लास्टिकआ औ दे हर, एसे थिखांहरलाय राजा। दे मोनहादों ना? औ जाबाय दे, जाबाय। बेनिफ्राय इथाया? र' बेखौ दोनना फैग्रोनि आं। औ दे, आं हमथासिगोन दे जाख्लाखौ, नों थां। दानो गोलैसिगोन। राजा, आं गिबियावनो प्लास्टिकखौ होनोसै, बिनि उनाव इथाखौ लांफैसिगोन। औ जागोन दे। अखा हाबाय थानाङा, र' दसेथ' थाथ'। आं बेखौ फाहामना होथारनि, फिस्ला जादों अखा हानायखाय। ओइ बिगोमायाबो माबायदिलै साला, गाव आंखौ आथुर बिथुर लिंहरनानै गावआ दा गोबावसो सफैसिगोन ना। बेबायदि होनना मोनथिनायब्ला आं एसे गोबावैनो फैगौमोन ना। हाबिला मोननाव गोबां खामानि दङ, आं एसेबाबो मावना होनो हागौमोन ने। ओरैनोसो फैगारबाय। आरो आं सानखादोंमोन दिनैनिफ्राय फैला होननानै, दिनैनो बेयाव लास्ट खामानि मावगोन होननानै। दा गावआबो फैयासै। एसेबां मा हिसाबनि गासै खामानि मा दं आं दिनैनो फिनिश खालायगोन सानदोंमोन। दिनैनिफ्राय फैला होनना सानदोंमोन आं डिउटियाव। आंहा ट्रेनिंआव थांनायनि सिगां एसे मोजाङैनो प्रेक्टिस खालायनो नागिरदोंमोन मायबा थेवबो आं दिनैनिफ्राय फैलालै। आंहा बिराद लस जागोन, गोबां खामानि दङ। जुदि बिगोमाखौ दिनै लोगो मोनबा मोनगोन, गावआ जुदि फैबा फैगोन, फैयाबाथाय आं फैखाला। टाइम वेस्टनो गोबां खामानि दङ आंहा। आरो मा जगार लानो दंसै आंहा, माबा माबि बायनोबो दङ। सप्तासेबो गैला ट्रेनिंआव थांगोना। दा बेबायदि खामानियावनो बिजि जाबाय थाबालाय मा जानो। 2 घन्टासो नेबाव थानोसै आं, जुदि फैया आं थांसै। आरे मा अखासो हागौलै? हाबिला मोननिथिंबो अखा हादों ना मायबा? अखा हादोंबाथ' प्रब्लेम जागोनलै बिसिनिया। खामला नागिरनो थांगोन होननाया हाबिलाया मोनबायना मोनाखैथाय? खामला मोनदोंबालाय दानो मावखांनो हागोन ना खामानिखौ। र' फन खालायनो र' हाबिलाखौ। खामानिसो मावगासिनो नामा, फनखौ हमाखै माथो। अखा हादोंना हायाखैथाय बिसिनिथिं? खामानियाव बिजि दं खोमा बे, दाहाय हरगोन। बेबायदि होबाय आं राजा, जागोन दे ना? औ जागोन दे।
आरो इथा नांबावगोन बै गेजेराव ओरै साइडआव गेजेर होनानै थब्रै होनांगोन औ बेबायदि थब्रै होनांगोन होनबासो थागोन नङाबा माबाबोगोन इयो औ र' आं गाहायसिम थांग्रोलायनि नों इथाखौ लाना फै र' थांथ'नाङा र' आं माबासिम थांग्रोनि गाहायसिम थांग्रोनि औ दे आं हमथादों दे थां राजा इथाखौ लायदो र' औ बेखौनो हर जेन मा बोरैबा गब्लंफोरखौ गाखोनानै होथेजोबनो हाबाय दे नङाबा गिसोनोसैमोन आं न'आव हाबजोबगोन होननानै दैया औ आंबो गिसोदोंमोन आब' आंबो बेनिफ्राय आब' गब्लंआ आरो माबाफिनबालाय आरो गब्लं जाफिनबालाय जाथ'ला नामा दानो गुथाला प्लास्टिकखौ मोजां कुवालिटिखौनो लाबोदों दानो थाब गरं जानाय नंला बियो मोजाङैनो आं होथेनानै दोनखाबाय इथाफोरजों माबाना दोनदो खोबना दोनदों थेवबो बारहुंखा फैबा गिनांगोन बियो बारफोर फैबा बिरग्ला लांजोबगोन खामलाखौ लिंथानांगोन आरो दिनै नोंनि थाखाय माबा माबि बायनो थांगोनबो सानदोंमोन स्कुलनि मालफोरखौ माबा आं स्कुलावनो थांनो बालायलांबाय आब' स्कुलाव थांनो बाबाय मानो ओरैनो माबा आं आलाय सिलाय गोसोखौबो आलाय सिलाय मोन्दों न'खौबो आलाय सिलाय मोन्दों फरायनोनो बादों आं थेत राजा बेबायदि बुङा बेफोरखौनो सानबाय आरो बेफोर जेबो नङा बेफोर मानसिनि जिउआव जाखायो मोनफा नोंसान दा जोंना जेबो टेनसनानो गैखाला गुथाला गोबां बुस्थुबो बायना होलांबाय फैसाबो होलांबाय दा नोंनो स्कुलनि माबा माबि बिजाबफोर बहिफोर बेफोरखौ बायनो थांसै दायो मा टेनसन दंबावो न'खौबो मोजां खालायना लाबाय ओमफ्राय सिखावखौ मा बे टेनसन नङा सिखावा बेथ' खारग'खाया आं खालि साननैसो नेनानैसो दंथारो बिखौ आङो एखे हमथारगोन आं मेगन सिगाङावनो हमगोन आं बिखौ नों मिन्थिगौ नामा आब' सिखावा सोरो मिन्थिया थेवबो आं मिन्थिगौ माने आं नागिरगोन बिखौ बे सिखावा बे सानदों बियो खारग'बाय होननानै सानदों नाथाय बियो खारग'वा बियो जेरैबायदि जोंखौ दुखु होदों आलाय सिलाय खालायदों बिखौबो बेबायदि खालायगोन मा खालायगोन आब' सिखावखौ मोनबा बुखागोन आं थिगसे बुखागोन आं बुगोन आंबो बुगोन सानैबो बुगोन जोंहा जायखिजाया फा इसोर बे साननैसो बारहुंखा जेबो फैनाङा दे अखा एसे हाबाबो औ एसे अखा हाबाय थाबाबो बारहुंखाबो फैनाङा आरो सारअन्थाइबो गावनाङा हागानायबा हामसिगौमोन अखायाबो हाबाय थाबाय